दिनै बनसुनि 12 घन्टा बन्द' फोसावनाया चिरां जिल्लानि भारत भुटान सिमानि सान्तिपुरजों लोगोसे दाब दाब जायगाफोराव गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। फुंबिलि समनिफ्रायनो दखान खेवनो फैनाय दखानदारा दखानखौ खेवालासिनो जिरायना थानाय नुनोबो मोन्दों। लोगोसेनो हान्था मेलानि थाखाय थांलाय फैलाय खालामग्रा गोबां गारि मटरफोराबो थुबुर जानानै थानाय नोजोराव गोग्लैदों। गुबुन फारसेथिं हरखाबै बेबायदि बन्द' फोसावनायखौ गलादार, गारि मटर सालायना जाग्रा एबा न'खर खुंग्रा सरासनस्रा सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बेनि गेजेरावनो खायसे गलाफोरखौ खुलिनायजों लोगोसे गंफा गंनै गारि मटरखौ खारनायबो नुनो मोन्दों। आरो दिनैनि बे बन्द'नि बिथिङाव ओनसोलनि रायजोफोरा ओरैबायदि আজিৰ फोरमायो। বন্ধটো এনেকুৱা, আমিও যোৱাকালিতো গমেই পোৱা নাছিলোঁ। আজি ৰাতিপুৱা যেতিয়া দোকান খুলিব আহিছোঁ, তেতিয়া বনচুৰ বন্ধ বুলি শুনা পাইছোঁ। শুনা পোৱাতে সকলো মিলি বন্ধটো এতিয়া মানিব লাগিব, সেইমতে আমি দোকানটো খোলা নাই, আজি বন্ধ মানিছোঁ বনচুৰ। কিন্তু আমাৰ বিশেষকৈ হোটেলত প্ৰভাৱ বেছি পৰিছে। হোটেলৰ বস্তুবিলাক খাৰাপ হৈ যায়। এই বন্ধটো যদি আমি যোৱাকালি শুনিব পাৰিলে মানুহবিলাকৰ হোটেলবিলাকৰ অলপ ভাল হ'ল হয়। এনে কিছুমান দোকানৰ লছ হৈ যায়, কাঁচা সামগ্ৰী থাকে। সেইটোৱে আৰু বুলি ভাবোঁ আৰু বন্ধটো এতিয়া মানিবই লাগিব, বন্ধ দিছে যিহেতু। আগৰ সময়ত কিন্তু বহুত বন্ধ ঘোষণা কৰাৰ পিছত বহুত পিছ পৰি থকা গৈছিল আমাৰ যিটো নেকি উন্নয়নৰ ফিল্ডত, গ্ৰাউণ্ডত। তো আকৌ যদি তেনেকুৱা বন্ধ হৈ থাকে, তো বিজনেছ পাৰ্পাছত কেনেকৈ হ'ব বুলি ভাবে নহয়। আপুনি? বন্ধ একচুৱেলি বন্ধত কোনো কাৰো লাভ নাই, অঞ্চলটো আমাৰ বেয়াহে হয়। মই আজিৰ পৰা 10 বছৰ আগত মই ইউ পি, বিহাৰ, উৰিষ্যা, হায়দৰাবাদ মই ঘূৰিছোঁ, বহুত ঠাইত ঘূৰিছোঁ, দিল্লী। তাত মই এদিনো বন্ধ পোৱা নাই, বন্ধই নাই। আমাৰ এই অঞ্চলত বেছি বন্ধ হয়। বন্ধতনো চৰকাৰৰ কি লোকচান হ'ব? পাব্লিকৰে লোকচান হ'ব, আমাৰ বিটিচি ৰাইজৰে লোকচান হ'ব এই বন্ধৰ কাৰণে। চৰকাৰৰ একো নহয়। 3 মাহ লকডাউন বন্ধ দিছে, একো চৰকাৰৰ নহয়। যিহেতু এই এদিনত চৰকাৰৰ একো হানি নহয়, হানি হ'ব আমাৰ পাব্লিকৰে। যিমান আছে ইয়াত গৰীব দুখীয়া মানুহ, সিহঁতৰে লছ হ'ব। তো কি আহ্বান জনাব আপুনি বন্ধ, যিসকলে বন্ধ ঘোষণা কৰিছে, তেওঁলোকক কি আহ্বান জনাব? যিসকলে এতিয়া বন্ধ ঘোষণা কৰিছে, কিহৰ কাৰণে বন্ধ ঘোষণা কৰিছে, এইটো মই অৱশ্যে ভালকৈ নাজানো। সিহঁতে যি বন্ধ কৰি কিনে নিজৰ স্বাৰ্থ পূৰণ কৰিবৰ কাৰণে খুজিছে, যিহেতু সিহঁতে যি কাৰণে বন্ধ কৰিছে, সিহঁতৰো কাম হওক, আমাৰ বনচুৰো কাম হওক। তাহাৰ বন্ধৰ কাৰণে যদি এদিন বন্ধ হোৱাৰ কাৰণে তাহাৰ যদি কাম হয়, এইটো একদম আমি উজ্জ্বল কামনা কৰোঁ। কিন্তু পাব্লিকৰ লছ হ'ব নালাগে। পাব্লিকৰতো লছ এনেই হৈ গ'ল। এদিন বনচুৰ কাৰণে আমি সকলোৱে মিলি বন্ধ কৰিছোঁ, বনচুক এখন সহায় কৰা মতন হৈছে। बन्द'आथ' बन्द' जोंथ' मैया खोनानाय जायाखै, नै दहाय फुङावसो माने बुंफैदों आरो बन्द' खालामनांगौ होननानै। लस जागोन। बेथ' पाब्लिकनि जोबोद खहा। सिगांनिफ्रायनो बन्द' बन्द' जाबाय थायोमोन। दा बन्द' सिगांनि जायिया समाव। औ, सिगांनि समाव। दा बन्द' जायिया बुहुद गोबावसै। दा नै दिनै बन्द' जादों आरो बेनि थाखायनो जोंबो बुहुद बबाव थागोन बबाव मागोन मोन्दों दखानदार हिसाबै। आरो दखान होआबानो जेबो राहा गैया नालाय। दखान, नोंथांमोनखौ दखान मोखाङाव जिरायनानै थानायखौ नुनो मोन्दों। औ, जों उफाय गैया, माने न'आवबो थानो सुखुवा, जोङो बाहेरायाव थाबाय थाग्रा दखानावनो, ओंखायनो जों दखानाव जिरायदों आरो। मा मा खावलायहरनो सानो बन्द' खालामग्रा बिथांमोनखौ? बन्द' खालामो, गोदोनिफ्रायनो बन्द' जायो, जोंथ' जेबो मोजांखौनो फिथाइ थायनायखौ नुवा माथो। दा ओंखायनो जों लुबैयो आरो मावोबा मोजां मावनांगौ, हारिनि थाखाय माबा मोनसे लाब बेनिफिट जानाय बायदि आरो। खिन्थु पाब्लिकफ्रा बिनि गेजेरजोंनो बिराद खस्थ' मोनदों। खस्थ' मोनो, खस्थ' मोनो। दा हान्था मेला थांलाय फैलाय गासैबो बन्द' जानानै दङ आरो दखान सखान जेबो गैया। पाब्लिकफ्रा फैयो बिदि मैगं थाइगं लांनो, ओरैनो गिदिंनानै थांफिनो आरो। जोङो गुबुन गुबुन समावनो नुनो मोनो, गोबां मैगं थाइगंफोरा क'क्राझार बंग'याव जिथुनाखि मैगं थाइगंफोर थाङो, बेयो गासिबो नैबे जोंनि साहा ओनसोल सान्तिपुर साइडनिफ्राय थांनाय नुयो। थाङो, दा थाङो। बे बुस्थुआथ' बन्द' जायोबा? दा बेफोरथ' नै खायसे बायनानै लानाय दङ आरो न'निफ्राय दिरुननोथ' गोबां खस्थ'खा। दा खायसे बेफार आजार दङ आरो बिदिनो बङाइगाव, क'क्राझार लाङो, बेफोरबायदि मेस जायो आरो। बन्द'आथ' ओरैनो जेनेबा बन्द' होननानै मिडियायाव होखाबाय नालाय। दा गारि दखान बन्द'आनो जाबाय। मानिलायबाय। गारि सालायो नामा दाबो? गारियाथ' जों गारि ड्राइभार। औ, अबे लाइनाव खारो नोङो? दा आङो जेनेबा सान्तिपुर टु क'क्राझार खारो उइंगार। सानसेनि खामायनाया बन्द' जासिगोन। दिनै माथो होनबावनो, जेनेबा बन्द' फोसावबाय, लसआनो जाबाय जोंहा। एसेबाबो थाइसे थाइनैबाबो हाबोमोन, ओमफ्राय दा बन्द'नि थाखाय दिनै थानाय जाबाय आरो। दखानखौबो जथेस्थ' बन्द' खालामनायखौ नुनो मोन्दों, मा बुङो? दखानाबो। बिदिनो बन्द' होबाय नालाय, दा दखानदारफ्रा मानिलायबाय। दा मथा मथि बन्द'आनो बानायजोब्बाय। खिन्थु माखासे गारिफोरखौ थांलाय फैलायखौ दासिम नुबाय थादों। बेखौथ' सानदों जोंबो दा, माने बन्द'आ होबाय माथो, माल गारि बायदिसिना खारनाय नुदों। दा बेखौनो जोंबो एसे कनफिउस जादों, गोनो गोथो, बन्द'आ मा रोखोम मा बिदि जादों। दा सोरबा उइंगाराबो खारदों हनै गंफा गंनै। ओमफ्राय दा बेनि थाखायनो जोंबो खारनांगौ ना मानांगौ जागासिनो दं आरो। बन्द'आथ' जोंबो मोनथियामोन। आंहाथ' ओंखाम ओंख्रियाबो संफैबायमोन। हटेलाव? दा औ, ओंखाम ओंख्रियाबो संबाय, दा एसे लस जानाय जाहैबाय आरो आंहा। उफाय गैया, माथो खालामनो? बयबो मानिथारबायबा मानिनांबाय आंबो बेनो। हटेल होयोमोन आब'आ ना? हटेल होयो नै। बेसेबांसो लस जागोन दिनै ओरैनो संग्रोबाय होननानै? माने फुंनिफ्रायनो बादा माबाखौ मोनथियोबालाय सङाबा। मोनथियाखैमोन आरो? मोनथियाखैमोन आङो। ओमफ्राय आंहाथ' फुङावनो फैयोना। फुङाव फैनानै संफैबाय। दा एसे बिदिनो 1000-1500 थांगोन आरो। जोंनाथ' बिदि बेदर थांगोन ना? सेरथाम सङो, 900 थाखा बिदिनो। माइरंफ्राबो आजिखालि दामजोब सोरबा। अरजाला, माथो खालामनो? मानिलायनांगौ जाहैबाय गावजों गाव। माला बन्द'सो जागोन नामा?